सानबेयो सायाफ्रा मा दुब्लि बारियाव लंपेन्ट गानलायलायनानै आंखौसो हाखराव जोख्लायहरबावदों। मारै बाजारि नांथालि खर' गैयै। आयु सोर गामिनि गोबोरखिहाय नोङो आंखौ मा हामबावलायदों नोङो? ओइ आंना खर' गैया जाहैबाय, आंना खर' गैया। माथो नै खर'आनो दङ, खर'आवबो खानायबो दंबावलायोसो। अबाव खर' गैयै नुखोनो आंखौ? नाथावा मोजांथार माथो, नायनो र' दसे। गुरुन नों आलिखौनो गोखा गोजों सानैया हनै आलि गैयिनि थाखायनो माथो गायनोनो हाला हनै। हालौनायाबा हालौनाय ट्रेक्टरजों हालौनाय आलिखौनो दानख्लाबजोबनांगौ नालायथो। दानख्लाबजोबलाङो सासेयाबो सानग्रायाबो। उफाय गैला आलिखौ खोफिनांगौआ मा जानांगौ फाग्ला बिसोरखौ। हिनजाव जाथिफ्रा नांलायबाय थाथारलै थुदो आलि खोहैनोसै। नाथकआ मोजांथार दसे नायनो। दिनैबा गोगोम जागासिगोन बायदि मोनबायहां राखावस्रि। आं मोनथियाहाय मा जायो जालायबाय थादोंहाय बिसोरो। माथो दिनैसो गिबि माइ गायजेनदोंमोन जोङो मैया खोथिया फुनानै। माबा दिनैनो माबा नांलाय नांसिसो नुबाय माथो दुब्लि बारियावनो। मा जाबावनांगौ जाखो दे? ओमफ्राय बिदि नांलाय नांसि नायनानै माइ गायनाया मोजां जागोन जाहैबाय। थाङै थाङै माइफ्रासो फिथाइ थायनो रोङै जायोबा मा जागोन आङोहाय? नै बे मनासि लामाथाय जाखाया साननायानो फाग्लि होनो। मालानिफ्राय माइया फिथाइ थायनो रोङै जाखोनाय? मोजाङाव गायनानै दो होमबानो दाना फिथाइ लाजोबगोन माथो। ओमफ्राय नों आंखौ गामिनि गोबोरखि होनबावलायदों नोङो? नोंलाय मेगन गैयै। ओमफ्राय दुब्लि बारियावनो मा खिनो फैदों नोङो? हो बबे गामिनिहाय नोङो? मासो दादागिरि जों गामियाव फैनानै? एफा गुवार लामायाव नुखायाखै जाहैबाय नोङो? बायथिं एरायनानै थांनाया जाहैबाय। आरो मा नोमफा नांग्रांनायनि फट' लानाय जाखो बियो? बाज्ल'लायनानै बारखोलायनानै जायाफ्रा मा? गामिनि गोबोरखि सिख्लायालाय मा मिथिनो जोंफोरबायदिनि फट' लानायनि पस्टखौलाय। आरो बांद्राय केस दा बुंबाय थाहाय आंखौ। दाना बारनानै जोगोन आङो मिथिबाय। जायाफ्रा मा अबेनोबा बखिदों? मालाय गामिनि होननानै बखिदों नामा? आं गामिनि सिख्ला नङाहाय मिथिबाय, आं टाउननिखासो। ओइ गलापि भिडिअ लाबाय थादोंना? लाबाय था दे। देहाय नों नांलायबायल' था, आं भिडिअखौ लागासिनोखा। माबायदि गथ'फोरहाय नोंसोरो? ओइ गलापि बा नोंबो टाउनाव फरायहैनानै माथो बायराद जाथारबाय नोङो। बाप आयौ भिडिअसो लालायबावदों ना? नोंहालाय मानो होनबालाय आंनि लोगोजोंलाय नांलायनांगौ जाखो? नांलायनोल' होनदों। आंखौ जोबावदोंना बियो? बेखौ ना बुद्रुनानै हाब्रुआव गाथबनानै एखे आखायाव नैबे खोथिया लानायखौ ना बिनि खिलामायाव गायनानै दोनगोन आं मिथिबाय। थैसैहाय फाग्लि हनै खिलामायावसो गायनोसैनो माइखौबो। दुब्लि बारियावलाय सोर मासि दावराव खालामफैबाय थाखो? आयु बाजारि हिनजाव नोङो जा लाजिफोर होदों आरो नों आंखौ। नायगोन आं नोंखौ मिथिबाय। ओइ गलापि भिडिअखौ मोजां खालामनानै ला। बियो आंखौ जा गाज्रि होननानै बखिदोंना बेखौ दानख्लाबनो सेस इउटुबाव आपलड होनानै दावराव खालामजोबगोन आं बे सिख्लाखौ लासिंसिं खालामगोन आं र'। थौदो थांसै बेनिफ्राय। आयु बाजारिफ्रा फैनानै आंनि मुदखौनो गाज्रि खालामजोबलांबाय माइ गायनांगौखौनो। आयौ फट'खौ बिदि लाबाय बायो बाज्ल'लायनानै। दैयावसो नाख्लायहरबानो मोजां जागौमोन आं। हाब्रुआव गाथबजोबना दोननानै ओरैनो दोखो दामबानो मोजां जागौमोन आं बालनि। जाबायसै दे रागा जोंनांलाहाय। बेबा सोरमोनहाय बेबा? ए मादैया सिनायासै जाहैबाय बेयो। नोंस्रानिसो आलासिहाय। आयौ जोंहानिलाय मारै खुरमा जालायखो बेलाय? हाबैलाय बिउटि बिनांना बियो जोंसार बिनानाव। ए बिदिसो आरो सिनायलायलाङा नालाय। आंहा रायदावनोबो मोनासै माथो। थांबाबो नुफेराखैहाय आं माहा। न'आवबो हाबफैफेरनाय जायाखै बिसिनाव। नै माथो होनबालाय जाथि खुरमासोमोन माथो। गोगोम नांलायलायनाय जाबाय माथो बेयावनो। थाङै खुरमानो दावगा बुब्रुबलायनाय जायामोन जाहैबाय दै। जाथ'बाय दे थौदो ओंखाम जाहैग्रोनोसै। दासिमबो थाङाखै नोंसोर न'आव? माथो स्कुलालाय दहायनो गदोंमोन ओमफ्राय मानो दाबो थाङासै?
ओमफ्राय हाथाइखौलाय मानो हाजि हाजि देखायसिदों नोंसोर गासिबो जायाफ्रा मा खदाल हाथाइखौनो लानानै मेम माने जोङो हाथाइनि ट्रिटमेन्ट खालामदोंमोन माने जोङो हाथाइखौ साफा खालामनाय एखेबारे व्हाइटनिं खालामनाय ओंखायनो जोङो हाथाइखौ देखायसो गारथारदों जोङो नंगौना हाथरखि औलै जोमै जों हाथाइखौ ट्रिटमेन्ट खालामदोंमोन ना मैया बे जायाफ्रा मा एसे हाथाइ ट्रिटमेन्ट खालामनाय ना मानाय न'फ्राव थांनानै हमवर्कफ्रा मोजाङै खालामनानै लानानै फै मिथिबाय ओमफ्राय मोजाङै फरायनानै फैबानो जाबाय गाबोन सारप्राइज टेस्ट लागोन आङो मिथिबाय दुमिनि फावा जोंखौ गावखौ डेटिं खालामबाय थानाय नुनायखायसो सारप्राइज टेस्ट लानो ओंखारलायबायब्रा मासि जारलालै बेनोथ' लगायो एंखुर मासि जारला गोलैलायखोब्रा सारप्राइज टेस्ट लानोसैलाय जाहैबाय सेथारथै गाबोन हेथ मा माखौ नुनानै लायोब्रा दाना सारप्राइज टेस्ट लाबावसैनो जाखावसिगोनसोलाय आंहालाय एसे बेरायहैनोसो सानदोंमोन सेटारियाव थाब गनानै हैद जालालै बे नुदोंमोन मेम थांगारसै दे आं औ दे नाथुर सार नों थांग्रोदो नङाबा दा बिसोरो एखेबारे माबा माबि सानथारगोन बिसोरखौ एसे माबानानै खायदा खेंख्रा खेंख्रि खालामनानै एसे फिसिनानै गालांनांगौ एसे दाउट खालामैनि आंलाय सानोमोन बिसोरखौ थांजोब्बाय होननानै फाफि गथ'फ्रा माथो थांबावाखैनो मा खालामगासिनो बिसोरो आयु जालाहाय ओरैनोबाबो न'आव थांबाबो टाइमखौनो मोना फन हरलायनोबो टाइम मोना एगजामफ्राबो जा थाब थाब जाबाय थायो जोंना पेपार नायनायनो दिना थाजोबो जोंना दसे स्कुलखौनो रायलायगोन साननायावबो बिसोरनि बुद्रुगानजोबलाहाय माथो आयै र' नों थांगोन दे खोमा आं दायो दसे थानानै फन हरगोन दे नोंखौ जागोन दे लुदुमि आं नेनानै थागोन आयु हाथरखि मा रायलायखुमालांखोथाय हनै मा फुसुरनो सासे थांगोरलायबावबाय जोंखौ हमनो हायाखै सानदों बिसोरो डेटिं खालामनायखाय ओइ सना है नोंबो आवसावलाय मा सनाखौ गाबज्रिलायखोब्रा बेबो डेटिं लायावनो थांगासिनो ना बे बबि जानानै थाखागोन मिथिबाय मानो गोदाव सोराव होनबाय थायाखै नोंसोर आंखौ आं माला सोरखौ डेटिं खालामनायखो जायाफ्रामा नोंसोर सानैखौ बाथारबाय दे आङो बालनि माबाहाय एखेबारे माबा उखुन्दै मोनामदों ना ओंखायनो जों बुंदोंमोन आरोहाय औ उखुन्दै मोनामदों बिरादनो है आवसावफोर ओइ गोदाव सोरावफोर ओमफ्राय बेयावनो हाथाइहाय हाजि देखायनो थाबाय थानोसै जाहैबाय नोंसोरो न'आव थांनो रोंला नोंसोरो हो दा लेट जाबा पेरेन्टसफ्रा आरो स्कुलाव कल खालामबोलायगोन बिसोरो थांदो आंबो थांनोसै मिथिबाय आरो उल्था फुल्था दा सानखा आंखौ मिथिबायना मासि खाथ्रालाय जोंना लुदुमिया उल्था फुल्था दा सानखा होननानै होलांबावबाय मानसिया गावहा है माने मा जायो जालायबाय थांलै थौदो जुजाय गेम गेलेनोसै औ थौदो राजानोबो थौदो बेखौलाय मानो नों बुलायखोब्रा नोङो बेलाय माला थांग्राफ्रा मालाय टिउसन फरायनो थांसिगोन बियो है थौदो दे सानैजों होख्लायनोसै मबाइल बेरो ना मा बेरो सार्सआनो गैखाया सार्स गेलेनांगोन आंनाथ' आया फाग्लाफ्रा नेटखौल' थांबावबायसै बिसोर माबा थांबावबायसो हनै माबा जेबो होना जारा आसोल मोनबाय आं बे हाथरसेबा मा जाथारदोंथाय दासान्दि माबा एराय सुखा खालामथारो आंखौ जोमैयाथ' जोमै बुंखानांलानो मा जालांखो बिसोरबो मा होनबावनो आरो बिसोरखौ थौदो सना थांसै जोंहाबो बांद्राय गोबाव थाजानाय नङा दाहाय लेट जागोन नङाबा जोंहाबो एसे राजा थौदो होनबालाय थांसै जोंहाबो ओंखाम उखैनाय मोनबाय आं बालनि लामायावसो मा जालांनो बेखौसो सानबाय आङो फैसाखौबो लाबोनो बावलायलांदोंहाय आं मा खालामबावनोथाय जेबो नङा दे फन पेजों होगोन आं थौदो आयौ लासैसो मोनलायलाङो आं बालनि मालायनि फैसा बाहायलाबायनो जेबो नङा दे सना लोगो हिसाबै जादोरा लोगोफोरनो जाहोलायनाया जाखायोना नोंबो आंनो मालाबा जाहोबानो जाबायना गेजेराव दे होमबालाय थौदो थांसै फंबाय लाथिख' माबा अन्थाइनि माबाखौ आङो बिलखौ साननैसो थानानै हरसै नामाथाय माने आंनावबो एसे फैसाया खम जानानै दङ जागोन दे आदा राजकुमार ओमफ्राय माने साननैसो होन्दोंना माने एसे देरि खालामाबा मोजांसिन जागोन आरो माने जोंना माने लेबारफोरनोबो फैसाखौ होनांगौ जानानै दं नालाय माने दाथ' गायनाय फुनायनिबो बोथोर दैज्लां बोथोर बिसोरो मावनायाथ' मावबाय दाथ' जोंना हजों दैमायावबोथ' दैया फुल जानानै बोहैबोगासिनो दाथ' जों खामानिखौ मावनो हायाखैना ओंखायनो बिसोर दा माने माइ गायनो होननानै बुंदोंमोन आरो ओंखायनो फैसाखौ लुगैदोंमोन बिसोर थाबैनो ओंखायनो सानथाम साब्रैसोनि गेजेराव हरोब्ला मोजां जागोन खोमा आदा जागोन दे लाथिख' फंबाय जेबो जिंगा दासि आरो दाउखि नोंहालाय खबरा माबोरै दं थिगैनो दंलै आदा खवारिखौनो नायबाय बायनानै अन्थाइनि खवारिखौनो नायगासिनो जोङो लाथिख'जों आंजों ओमफ्राय लाथिख' नों दा दानसाराङालाय खबरा माबोरै दं अ आदाया गामियावसो दंहैयो माने गामियाव थांनानैनो हजोंनो माबा जोंना खेथि दंना खेथिखौ एसे गायहैगासिनो बियो माने आदि होबाबो एसे
दाना एसे हेल्प लुगैयोना गासिबो ओंखायनो बेयावनो थांनानै आदायानो हेल्प खालामगासिनो अ ओंखायसो फनाबो नाङालै बेना माबा नांगोन नाङा जाबाय थायो नेटवर्कआनो हरदोंमोन आङो साननैसो सिगां गैया नाङा फनानो मायाव थायोथाय ना दुब्लियावसो दंहैयोथाय ए आदाया दुब्लियावसो दंहैयो गैया ख्रिस्टमासनिफ्रायनो लोगो मोननाय जायाखै माथो ए फन हरनो थिनगोन दे आङो होमबालाय आदाखौ ओमफ्राय आदा बे खाथिनालाय सोर जाखो आङो आंनि मुङा मिस लाइमोन नार्जारि माने आङो बिनि गार्लफ्रेन्ड ए बाजैसो होनबा आंलाय बेखौनो सोर फैफादों सानगासिनो बेखौनो नोंसानिखौ बाबायलै आङो आरो नोंहाबो मा हाबा जाया गारा नुखानानैबो मा बाजै लिंलायलायनाय जाखोफ्रा ओमफ्राय नोंनाथ' टाइटेला बसुमतारिसोमोन मा नार्जारि जालायखो आयौ बे बोरै नार्जारि जानांगौ जाखो नोंना टाइटेला नार्जारिखाना नार्जारि ओमफ्राय आंहा नोंजों हाबा जाखागोन नालाय ओंखायनो टाइटेलखौ एडभान्स लागानोसै बालाङो नार्जारि होननानै ओंखायनो आं बयनिबो सिगाङाव नार्जारि होननानैसो इन्ट्रडाक्सन होखायोना बाजैना होमबालाय आइदिया थिगानो दङ माथो औ थिगानो दंमोन ओमफ्राय नोंहालाय मानो साहा लोङासै माबालै बाजै दासो ओंखाम जाना फैदोंमोन आङो ओंखायनो ओमफ्राय बाजै नोंहालाय मानो साहा लोङासै माबा दिनै फ्राइडे ना ओंखायनो आङो फ्राइडेआव माने बाहेरायाव जालाबायनो बायो आङो रुटिननि हिसाबैसो जायो नालाय माने एखेबारे एक्सारसाइस खालामनायाव फिगार मेनटेन खालामनायाव दिगदार जायोहाय मा ओंखायनो आङो दिनै फ्राइडेआव माने बेदरफोरबो जाया बाहेरा बुस्थु जालाबाया आङो ओंखायनो बिराद खम जायो नालाय ओंखायनो आङो जायाखै अ हेल' ए नोंथां औ दे जागोन दे लाथिख' फंबाय नै आंना अफिसाव थांनांगौनो नै माबा बिलनि लेखा रेडि खालामहैनांगौनो नोंसोरो साहाखौ लोंथ'लायदो खोमा दे आं थांगोनसै पेमेन्टखौ आङो साननैसोनि उनाव खबर हरगोन दे जासिगोन दे होनबा आदा आयौ माबा हारसिं ब्लं थांबाय नै मायाव थांखो बियो नोंदाया नै नुबाय दा बिदिनो आवसावथार माबा आंखौ माबा ब्लड गारनानै थांबाय माबा नों थाथ'दो दे उनाव लोगो मोनफिनलायगोन बा माथो आदाना गार्लफ्रेन्डआ खाथारथारलै आं मिथियालै बेफोरबायदियाव आं दाना एसे साइडआव थायोलै मिथिला आङो दे साइडआव थानायानो मोजां जादों साननैसो साइडआव थाथ'नो माइन्ड फ्रेस जानायनि